मोनाबाय लोगोफोर नायनो हागोन नि सारेव फाले खोमसि जाबोनो हमदोंसै मोनाबाय नायनो हागोन थांना this is water supply of our Nong 6 Temuguri and Maipara water supply buङो नोंथांमोनाबो नायनो हागोन बेयाव दा मोनाबाय नायनो हागोन नोंथांमोना खोमसि जाबाय बेजों लोगोसे मैदेरफ्राबो बिराद उफुद्रुक जानायसैलाय आरोखि जों बेवहाय बेबायदि माने जोंनि बे सोरनंबो बिराद ओरैबायदि उफुद्रुक सोरनंबोल' नङा माने जोंनि बे गथै जोंनि सा ओनसोलाव थानाय बे हाग्रा ओनसोल सेर सेराव थानाय जेसेबांनाखि गामिफोर दङ बिसोर दासान्दि मैदेरजों बिराद उफुद्रुक खालामजागासिनो दङ बेखौ नोंथांमोनाबो निस्सय नुबाय